paisiya sen tono depression silo da nini no mau hai te to kami tung silo da pa kois sang kane silo sino cha tung si sense kane to da lo di kadang mau boleh जों दिनै खायसे डेपुटेसन होनानै फाइले माने जोंनि ADC Amchaini गोबां मा गामिनि मुं रक rwijakha बयनि दफानि गुबुन दफानि KOKBOROK बाय बे गोबां मा जे स्कुल्सनिबो मुं रक जाया रखे सैजाक नगु इनके आबो नायकल जायगा आबो न काहामके नायसम जायगा इनके आबोनि बागै जोंनि ADC जे अथॉरिटी तंनाय बरक बसातियाव गयनो ताबो KOKBOROK बाय जाय जायखे जागा जागाव स्नामनानै जे फारिसाक ट्राइ खाय दङ आबोनि बागैनो आं थांनाय ADC संमारिबो जे Amchaini থেকে बातायो काठालिया मिर्जा राजापुर Amchaini बिसिङाव कलायनाय IS रंनि बिसिङाव कलायनाय जे जूनियर बिसिक स्कुल्स जे ADC बाय तुइदुलजाक ADC बाय तुइदुलजाक स्कुल्स जूनियर बिसिक स्कुल्स रंनि मुं बाक्सा बाक्सा कक वानजै बाय बा गुबुननि दफानि KOKBOROK बाय सैजाक दङ जेमन दुपसरा रक बा निनि सुकनासरा जेबि स्कुल्स रक फियाबा आबो जे सिरि सिटिनि থেকে रिंजागै फैमानि गांके निनि जे तैसाक्रान कामी एबा केबा सात्रायफां कामी आमा हायसि आबोनि बागैनो आबरकनो जे दुपसरा जेबि स्कुल न सात्रायफां जेबि स्कुल्स ते निनि तैसाक्रान न जे आइगे तैसाक्रान हिनरेंमानि ताबुक जे सुकनासरा जेबि स्कुल हनि जे फारजाक आबरनो तैसाक्रान जेबि स्कुल हनि तेसा आइगे नि जे सिरि सिटिनि मुंरक बाय किफिलै तबनानि बागै जाय जाय खेनेनि बागै जे दुइटा IS नि बिसिङाव जे कलायनाय प्राय 100 खान स्कुल्स आबोनि मुं रकनो जाय जाय खेनेनि बागै दिनै आं डेपुटेसन होनानै फै हामबाय Kita kesung ke sudah ni Amchaini bagus sembilan nak kita kubun Amchaini logo ADC area bagus rajak tongai tapi bunyi tu panik kau bersujak mungkin selain ni bagus Amchaini tu one semung tu itu. Apa one semung tu Amchaini je leaders tongai roboran nama one sok nai, te ni je sini je leader tongai roboran menang leader orang kak lagi roboran one sok itu nai. Fia bang ane Amchaini ang puila satiograk kaisi, kainan ni bagai.